one vote one job बे बाथ्राखौ मख'दोंमोन नाथाय सासेबो दिनैनि खालाराव साख्रि होनो हायाखै होनना बुंदों लाइमोनफोरनो थिसनथाइ होनो हायाखै होनदों मा बुंगोन बेखौथ' स्ल'गाना मिस्टेक जानाय नामा नोंथां स्ल'गाना मिस्टेक जायाखै बुजिनायासो मिस्टेक जादों जब होननानै बुङोब्ला खालि सरकारि साख्रिखौल' सानदों आरो थांनाय सरकारनि दिनाव जे लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोनहा भबिष्यतखौ जेबो सानाखै गासिबो लाइमोनफोरखौनो हयथ' बिथांमोनहा ठिकादारसो खालामजोबदों साप्लायार खालामजोबदों गले गले मिनिस्टार एमएलए मन्त्रि बिथांमोना नैबे समाव क'क्राझाराव दावबायफैबाय थायो सिगांनि समाव बेफोरबायदि दावबायामोन दा जोंखौ जुदि बुंदोंब्ला प्रमद बर' सार दैदेननाय सरकार बा इउपिपिएल सरकारखौ जुदि बुंदोंब्ला पस्टारिंनि जे राजनिति खालामदों होननानै बे खमसो जाबावदों होननानै आं सानो दाउ अमा बोरमा बै फिसिनायखौ बर'फोरा गोदोनिफ्रायनो रोंखागौ गोदोनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो आजै आजौनिफ्रायनो बेखौ गासिबो बर'नि जिखिनि ससाइटि दङ बे ससाइटिया बेखौ रोंखाजोबगौ नाथाय बेखौ गोदानै मिशन लाबलायनांगौ मा बाथ्रा दं होननानै बाथ्रा बुंनायखौ जों मोनो थारैनो बेजों मा खालामनो नागिरदों नोंथांमोना खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ नैबे समाव नोंथांमोनखौ बरायना लाबाय दिनै मोगामोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों सिगांनि समाव नोंथांमोनजों गोबांबार जोङो बेफोरबायदिनो बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै बिथांमोननि गोसोनि बाथ्रा फैबाय थानाय समाव लकसभा बिसायख'थिनि थाखाय माबायदि थियारिथि जानानै दं बिथांमोना बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव लाबोबाय थादों आरो दिनैबो नोंथांमोननि गेजेराव बे समाव जोङो हांख्रायनानै सासे आलासि लाबोदों बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो नाजागोन आथिखालनि लाइमोनफोरनि जे थासारि थिसनथाइ होनायफोरा माबायदि सोलिबाय थादों बे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन दिनै जोङो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ जों मोननो हादों इउपिपिएल लाइमोन गांखंनि मावफुं आफादगिरि बिथां इरागदाव ब्रह्म जोंनि गेजेराव दंफैयो बे समाव आङो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ नोंथांखौ बरायना लाबाय गिबियाव जे बड'लेण्ड बुब्लि जे न'खरा जे आंखौ बेयाव हांख्रायनानै लाबोदों बिनि थाखाय आं साबायखर जासिदों आरो गासै बड'लेण्ड बुब्लिखौ नायगिरि बा मोजां मोनग्रा बिथांमोननिसिमबो आङो गिबियै माने साबायखर जासिग्रोनाय थाबाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु बिसायख'थिया साखाथियावनो बे समाव माबायदि थासारिया सोलिबाय थादों बेखौ गिबियावनो मिथिनो थाखाय आखायाव लागोन दा दिनै बिसायख'थि हिसाबै बुंनो थाङोब्ला जोङो फ्राय इलेक्सन डेट डिक्लेयार जानायनि सिगांनो जोङो फ्राय हाबदों जोङो स्टुडेन्टफोरजों जों सावरायदों स्पेसियेलि जोङो इयुथ हिसाबै जों इयुथ लाइनजोंनो जों खामानिखौ मावबाय थादों आरो इयुथफोरनि जे सिन्था सरसा इयुथफ्रा जे मा सानदों बेखिनिखौ जों बुजिनो हादों निस्सय बिथांमोनहा गमामायैनो माने एबार जे गोदान जे सरकार इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारनि सायावनो बिथांमोनहा फ्राय फोथायनायखौ लादों खारना जाहैबाय थांनाय 17 बोसोराव जे हाग्रामा महिलारिया इयुथफोरनि सायाव बा स्टुडेन्टफोरनि सायाव जेरैबायदि इनिशिएटिभ लानांगौमोन बेखौ लायाखै हयथ' बिथांमोनहा मावनो हादोंब्लाबो मावनो हानाय केपासिटि दंब्लाबो बिथांमोनहा मा खारनाव मावनो हायाखै बेखौ जों बुंनो थांला दा बे बेलायैनो बिथांमोनहा बिकल्प हिसाबै जे प्रमद बर' दैदेननाय जे सरकार प्रमद बर'नि जे मिशन आरो भिजन बेखौ बिथांमोनहा फोथायदों आरो फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बेयाव इउपिपिएल हान्जाखौनो इयुथ हिसाबै स्पेसियेलि माने सापर्ट होगोन बिथांमोनहा जोंनो खोथा होदों नोंथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन जिहेतु लाइमोन गांखौनि नोंथाङा बे समाव मावफुं जिहेतु आफादगिरि महरै बिबान लानानै बे समाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय नैबे समाव राजखान्थियारि बिथिङाव लाइमोनफोरा माबायदि बिफाव लानाया गोनांथि दङ होननानै नोंथाङा सानो दा बुंनो थाङोब्ला जों भारतखौ नायनांगोन इन्डियाखौ जों नायनांगोन दा इन्डियायाव जों गासै पपुलेसनफोरखौ नायोबा भटार्सफोरनि जे जोङो माबाफोरखौ नायोब्ला तालिकाखौ जुदि नायोब्ला जों नुनो मोनो बेयाव 70%आनो इयुथ आरो 50%आनो बिल' 25नि गेजेराव माने 25 इयार्सनि गेजेराव फ्राय 50%आनो जनसंख्यानि गेजेराव 50%आनो जिहेतु इयुथ आरो ओभारअल जों नायोब्ला 35 इयार्ससिमखौ जुदि नायोब्ला जोङो नुनो मोनो 75%आनो इयुथ बे हिसाबै जाहाथे इयुथफोरनि जे सुबिदा उसुबिदा बा इयुथफोरनि सार्भाइभेलनि थाखाय बा इयुथफोरनि भबिष्यतनि थाखाय माने साननो हासिनथाव बेक्ति होननानै बुंब्ला इयुथआनो आउटडेटेड जायफोर फुरानाफोर बिथांमोना हयथ'
साननो हानाय केपासिटि दंबाबो मावनो हानाय केपासिटि दंबाबो हयथ' इयुथनि बेलायाव हयथ' बिथांमोनहा मावनो जेसेबांखिनि मावनांगौमोन बेखिनिखौ मावनो हानाय नङा बेखौ जोङो फिल खालामदों ओंखायनो आंनिफ्राय आं बेखौल' बुंनो लुगैदों जे इयुथ हिसाबै जे जोङो राजनितिकआव एकदम जोङो अतप्रत सरित जानांगौ बेयो नङा जे बेयाव इलेक्सन गेलेलायनांगौ MP MLA MCLA माबा मोनसे जानांगौ आं बेखौ बुंनो थाङाखै दाय हक जोंनि इयुथफ्रा डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट जों राजनितिजों इनभल्भ जानांगौ खारना जाहैबाय जों राजनितिखौ नागारनानै खुनु पददेबो मोनसेबो वान स्टेपबो जों आवगायनो हाया ओंखायनो इयुथ हिसाबै जोङो सांग्रां जानांगोन आरो फैबाय थानाय दिना जोंनि थाखायसो जाय बिथांमोनहा दिनै बैसो जालांबाय जाय बिथांमोनहा आउटगोयिं जोंनि दैदेनगिरि जालांबाय बिथांमोननि दिना गैला जोंनि दिनासो फैगासिनो दं ओंखायनो इयुथ हिसाबै माने राजनितिकआव बहुद माने गुरुत्वपूर्ण बाहागो लानांगौ होननानै आं सानो जों नुनो मोनदों जे सम सम समाजारि बिजोङाव नोंथांमोननि जे UPPL राजखान्थि हान्जाया गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला BPF राजखान्थि हान्जा बिथांमोनाबो लाइमोनफोरखौ थिसनथाइ बा थामहिनबा बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव जयनिं खालामनायखौ नुदों माब्लाबा फरायसालिमाफोरनि जेनेरेल सेक्रेटारि बबा प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लाबोनानै जयनिं खालामनाय बेखौ नुबाय थादों नाथाय आंनिफ्राय सोंथिया बेसो जे बिथांमोनखौ गोनांथि दंथारोमोन नामा जे लाइमोनफोरखौ नैबे बिथिङाव थामहिनबा राजखान्थियारिजों बा राजखान्थि नैबे बेलायाव बिथांमोनखौ लाबोनानै खामानि मावहोनांथारगौ दङमोन दा BPFआ सिदा सिदि जे UPPL हान्जानि जे UPPL दोलोनि जे मिशन आरो भिजन बा खामानि मावनाय बा स्टेप लानायफोरखौ बिथांमोनहा फ्राय गिखांनाय फैदों होननानै आं सानो जायनि थाखाय बिथांमोनहा जे जोंनि सुपार 50नि गेजेरजों जोङो जायफोर बिथांमोनहा गिदिर गिदिर अफिसार जानो गोसो जायफोर APSC बा UPSC जायफोर बिथांमोनहा माने होनो गोसो दा बिथांमोननि थाखाय जोङो कचिं होनाय बेजों लोगोसे जोङो लाइमोनफोरनि थाखाय बहुतखिनि आसनि लानाय दा बेफोरखौ नायनानै BPF दोलोआ सानबाय जे इयुथ हिसाबै लाइमोन हिसाबै गासिबो UPPL फारसे थांजोबसिगोन बेनिखायनो दिनैनि थारिखआव बिथांमोना सानबाय जे जोंनि लाइमोनफोरखौ बोगथानानै दोननांगौब्ला जोङो जाबादा जा गावनि न'खरनिब्लाबो जयनिं होनांगोन होननानै बिथांमोना गावसिनिनो फिसा फिसौफोरखौ न'निखौनो बिथांमोना जयनिं खालामदों बेयाव हयथ' सासे सानैया जायफोर पलिटिकेल एम्बिशन थानाय जायफोर पजिशन लुगैनाय इयुथफोरनि बेलायावबो बिदि थायो हयथ' बिथांमोनहा भबिष्यतनि सिन्था सरसा खालामनानै हयथ' मोनसे प्लेटफर्म नांगौ हिसाबै ओरै नङा ओरै बेयाव एडजास्ट जाखादों दा मेक्सिमाम जों नुनो मोनदों जे गावसिनिनो न'खरनि जायफोर हयथ' डाइरेक्ट राजनितिजों सोमोन्दो गैयामोन बिथांमोनखौनो जयनिं खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो जिउथे नाजागोन जे राजखान्थियारि बिथिङाव जों नुनो मोनो जाखिनि लाइमोनफोर दं थामहिनबा लाइमोनफोरखौनो जों मख'नांगोन मानोना समाजारि बिजोङाव लाइमोनफोरा बांसिन सोनारनानै बे समाव सालायोबा ससियेल मिडियाखौ बांसिन बिसोरो बिनि सायाव बांसिन गियान दङ आरो बिथांमोना सालायो दा बेवहाय जों नुनो मोनदों जे सोद्रोम राव बाहायनाय जों बेखौ नुनो मोना समाजारि बिजोङाव जों गोबां बेखौ सोंखारिलायनाय आरो सोंखारिनाया ओरैबायदि लेभेलसिम सौफैदों जायखौ जों बुंनांगोन जे गाज्रिसिमालाय गाज्रि सोदोब बाहायनाय लागैसिम सौफैदों बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव राजखान्थिया बेवहाय बा हमनानै ला नैबे बिथिंखौ नोजोर होनानै BPF UPPL बेखौ नोजोर होनानैसो बे जादोंखौ नुहुरो दा मोनसे खोथाखौ जों नायनांगोन इयुथ होननानै बुङोब्ला इयुथफ्रा जाहैबाय एकदम इमोशन माने इयुथ हिसाबै बिराद इमोशन जायो बिथांमोनहा माने फ्राय मेक्सिमामानो माने गोथौयै साननो हाया दा बिथांमोनखौ सोरबाया एसे थुलुना होयोब्ला एसे माने थुनानै होयोब्लानो बा सोरबाया एसे बिथांमोनखौ जुदि उत्साह होयोब्लानो बिथांमोनहा आबुल ताबुल जानला मोनला बखियो इयुथ हिसाबै आं सासे इयुथ हिसाबै आंबो बेखिनिखौ अबिगथाया आंहा दं ओंखायनो आं सानो जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा जायखि हान्जायावनो थाया मानो इयुथफोरखौ बेबायदि मोनसे इनकारेज होनो नाङा गाज्रि हाबाफारिफ्राव बेथ' मोजां हाबाफारिफ्राव इनकारेज हो ससियेल मिडियाथ' जों मोजांनि थाखायबो जों बाहायनो हायो बेयाव जों सोरखौबा सोंखारिनायनि थाखायल' जे बाहायनांगौ बेबो नङा आरो सोंखारिनायाबो सोद्रोम आखुयै सोंखारि जायो डाइरेक्टलि जोङो सोरखौबा सालाफाजि होननानै जे जों सोंखारिनांगौ बे नङा स्टेन्डार्ड लेंगुवेजजोंबो जों सोंखारिनो हायो आरो गणतान्त्रिक कान्ट्रिनि बा जोंनि डेम'क्रेसि कान्ट्रिनि जे मोनसे वे जे सरकारनि एगेन्स्टै खोथा बुंनाय बा सोरबा दैदेनगिरिनि एगेन्स्टै खोथा बुंनाय बेखिनिया थाखायो जोंनि माबायाव डेम'क्रेसियाव ओंखायनो आं इयुथफोरखौ बेखौल' खावलायगोन जाहाथे सोरबा पलिटिकेल दैदेनगिरिया बा गावनि लाबालाबनि थाखाय गावनि बेक्ति सार्थनि थाखाय सोरखौबा जुदि बिदिनो मिसलिड खालामनानै जानला मानला खोथा बुंहोदोंब्ला बिनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन आरो बिनि जानगाराव जों थानांगोन होननानै आं सानो नोंथांनिफ्राय आं मिथिगोन जे नैबे समाव जाखिनि थासारि जिहेतु नैबे राजखान्थियारि
दा बारहावा सोलिबाय थादों राजखान्थियारि नैबे समाव आबहावा जों नुनो मोन्दों जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय दोलोफोरा गावबा गाव दोलोखौ फेहेरनो थाखाय नैबे समाव जयनिं होनाय बेफोर हाबाफारिया सोलिबाय दङ दा बिनि गेजेरजोंनो सिगाङाव जों जुदि नोजोर होयोब्ला लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनायाव बा सोरखारि साख्रि होनायाव फैलर जादों होननानै बुंदों बे समाव बिपिएफ बा गुबुन गुबुन दोलोफोरा टारगेट खालामनानै प्रमद बर'आ जाखिनि थांखि लादोंमोन जाखिनि वान भट वान जब बे बाथ्राखौ मख'दोंमोन नाथाय सासेबो दिनैनि खालाराव साख्रि होनो हायाखै होनना बुंदों लाइमोनफोरनो थिसनथाइ होनो हायाखै होनदों मा बुंगोन दा बेखिनिखौ जोङो प्रेक्टिकेल खोथाखौ जों मिथिनांगोन जे जोंनि सरकारा दासिमबो 3 बोसोरल' जादों आरो बोसोरसेयानो कर'नायाव थांदों बेखौ जों फोलानाय खोथा नङा बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो मिथियो जोङो मोजाङै सालायनो मोन्दों होननानै बुङोब्लाबो जोङो 2 बोसोरल' सालायनो मोन्दों दा बे हिसाबै जोङो मोनसे सरकारा जे मावथांखि बिथांखि लानायफोरखौ जे जाफुंहोनांगौब्ला बेखौ सानसेनो जाफुंहोजानाय बे माबा मोनसे जिराद नङा आरो दा बेखौ जाफुंनो थाखायबो टाइमनि गोनांथि दङ दा टाइमनि सिगांनो जुदि नोङो एकदम गाब्रायलाबायनानै होनो हायाखै बायदिसिना खोथा बुंनानै जुदि जोङो अलवेज जों जुदि बेरेखा खोथा बुंबाय थायोब्ला बे जुक्तिपुर्ण जानो हाया होननानै आं सानो खारना जाहैबाय जे बिपिएफनि दिनाव नाय जों जाखिनि होनबाय 3 बोसोराव जों जाखिनि लाइमोनफोरनो थिसनथाइ होदों बेजों कम्पेयार खालामनानै बिपिएफनि दिनजों नायोब्ला बिथांमोननि दिनाव खुनु इन्टारभिउआनो जेनुइन जायाखै खुनु जेनुइन भाबै रावबो साख्रि मोनाखै हयथ' सोरबा पलिटिकेल लिडारनि बेकिंआव बा सोरनिबा दैदेनगिरिनि बेकिंआव हयथ' साख्रिखौ मोननायखौ जों नुनो मोन्दों इभेन जोंबो बहुत बार इन्टारभिउ होदों इन्टारभिउआव जोङो रिटेनाव पास जाबाबो अरेलाव फेल जानो गोनां जायो बे मानि थाखाय दा बेयाव हयथ' बिथांमोनहा माखासे करापसन खालामदों जेरैबायदि जेनुइनलि साख्रि होनांगौ होआखै नाथाय जोंनि सरकाराव नाय जाखिनि दिनैनि थारिखआव होबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव दाखालिसो एसे आगोलावनो गासै 612 जन व्यक्तिनो जोङो पार्मानेन्ट बिसोरनि साख्रिखौ जों रेगुलाराइज खालामना होबाय आरो बिनि सिगांबो जोङो गासै 125 जन बिथांमोनखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव माने खामानि मावनो सुबिदा होनाय जाबाय साख्रि होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे 4000निबो बारा मास्टारफोर टिचारफोर जाय बिथांमोनहा बिपिएफनि दिनाव रेगुलारबो जायाखैमोन बिथांमोननि साख्रिया माने पार्मानेन्टबो जायाखैमोन बेखिनिखौ जोङो खालामना होबाय आरो फैबाय थानाय समाव जुदि गोबाव सम जुदि जों सोरखाराव थाबाय थानो हायोब्ला हयथ' रायजो राजाफोरनि सिगाङाव जे प्रतिश्रुति होनाय बियो मोगथाङाव महर मोनगोन आरो एसे आगोलाव नोंथाङा बुंनाय बायदि जे 1 भट 1 जब बे खोथाखौ बुंदोंमोन नङा होमबा दा बे 1 भट 1 जबखौ मानसिफ्रा माने गोरोन्थि बुजिदों जब होननानै बुङोब्ला खालि सरकारि साख्रिखौल' सानदों आरो दा जेसेबां जोंनि भटार्सफोर दं गासै जोंहा जोंनि माबायाव बिटिसिआव 32 लाखनिबो बारा दं 1 भट 1 जब होननांगौबा बे 32 लाख मानसिनो जे सरकारि साख्रि होजाबनांगौबा बेथ' एकदम सम्भब नङाना बेखौथ' स्ल'गाना मिस्टेक जानाय नामा नोंथां स्ल'गाना मिस्टेक जायाखै बुजिनायासो मिस्टेक जादों बुजिनाया मिस्टेक जादों जोंना स्ल'गाना थिगैनो दं जब होनाय लोगो लोगो सोरबाया बिदिनो बिजनेस मावनानै जानायखौबो मोनसे जब होनो सोरबाया दिनै नोंथांमोनहा रिपर्टार खालामदों बेबो मोनसे जब नङा होमबा नोंथांमोनहाथ' सरकारि साख्रि मावाखै दिनै जोङो राजनितिकआव दैदेनगिरि जानानै खामानि मावगासिनो दं बेबो मोनसे जब ससियेल सार्भिस होनायाबो मोनसे जब थिग बिदिनो जोंनि प्रमद बर' सारनि बुंनाया बे जायहा जेराव रोंगौथि गोनां हयथ' आबाद मावग्रानि थाखाय जोङो जेरैबायदि सुबिदा होनांगौ बेखौ आबाद मावग्राफोरनो होगोन थिग बिदिनो सोरबा अफिसार जानो गोसो जानायनि थाखायथ' जोङो सुपार 50 खालामबाय बेथ' बास्तब खोथा बयबो नुदों थिग बिदिनो जायफोर लेखा रोङैफोर हयथ' हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा बिथांमोननि थाखायबो आखाइनि बिद्दा फोरोंनायनि गेजेरजों बिथांमोननोबो जों जब होनायनि थाखाय जों सानदों आरो बिनि अनगायैबो जों गोबां मिशन लादों जेरै पिग मिशन सेरिकालचार मिशन बिनि गेजेरजोंबो गोबां आइजोफोरखौ जोङो संस्थापन होनो हादों हयथ' बेखौ जाय बिथांमोनहा गामि गामि हाबगोन अब्लानो नुगोन आरो बेयो खुनु फोलानाय खोथा नङा बेखौ बास्तबाव नुनो थाखाय एसे जोंनो समनि गोनांथि दङ आरो दिनैसिमाव बियो प्रेक्टिकेलि बेखौ मानसिफ्रा फ्राय रोखायैनो नुखाबाय बेखिनियानो नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन आं जिहेतु पिग मिशननि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों दा दाउ अमा बोरमा बै फिसिनायखौ बर'फोरा गोदोनिफ्रायनो रोंखागौ गोदोनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो आजै आजौनिफ्रायनो बेखौ गासिबो बर'नि जिखिनि ससाइटि दङ बे ससाइटिया बेखौ रोंखाजोबगौ नाथाय बेखौ गोदानै मिशन लाबलायनांगौ मा बाथ्रा दं होननानै बाथ्रा बुंनायखौ जों मोनो थारैनो बेजों मा खालामनो नागिरदों नोंथांमोना दा नंगौ नोंथाङा जे बाथ्राफोरखौ बुंदों जे जोङो पिग मिशन बा गड मिशन बेखौनो बुंबाय बेयो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव दंखायो बा जोंनि समाजाव दंखायो नाथाय बै समनि जे जोङो दाउ अमा फिसिनाय कालचार आरो दिनैनि जे गोदान आदबजों जोङो सरकारनिफ्राय जे मिशन लादों बेजों आकाश पाताल डिफारेन्स खारना जाहैबाय बै समाव गाव थांनानै थानो थाखायल' हयथ' हाबा हुखानि थाखाय फिसियो नङा होमबा
हयथ' गथ' गथायनि एसे एनै एडमिसननि थाखाय फिसियो नाथाय बिजनेस पारपासाव लार्ज स्केलाव बेखौ खालामनाय जायाखैमोन आरो लार्ज स्केलाव खालामनांगौब्ला बेखौ नों आं व्यक्तिया हारसिं हाया बेखौ सरकारनिफ्राय मदद मोननो गोनां जायो सरकारनि इनिशिएटिभ लानो गोनां जायो दा बे हिसाबै ओंखायनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा जेब्लाबो जाहाथे जोंनि जाय बिथांमोनहा अमा फिसिनानै जानो गोसो जा बिदिनो बोरमा फिसिनानै जानो गोसो बिथांमोना जाहाथे लार्ज स्केलाव बेखौ खालामनो हायो बिजनेस पारपासाव जाहाथे लांनो हायो बेजोंनो जाहाथे माने लाखनिफ्राय कौटि थाखासिम खामायनो हायो बेखौसो जों नोजोर होदों हिन्जाव जाखिनि आइजोफोर दं बै आइजोफोरखौ लानानै राजखान्थि खालामदों होननानै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जिहेतु गोबां मेल मिटिंफोरावनो बे समाव 75,000 रां होनो गोनांमोन नाथाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोननो 25,000 रां होनाय जादों होननानै बुंथिदों थारैनो नोंथांमोना मानि थाखाय 75,000 रांखौ बिथांमोन होनो हादिया दा गिबियाव आं बेखौ बुंग्रोनो सानदों फेलें जादों नामा नोंथांमोना फेलें जायाखै गिबियाव आं बेखौ बुंग्रोनो सानदों जे आइजोफोरखौ लानानै राजनिति खालामदों होननानै आरो राजनितियालाय आइजोफोरखौ दोननानै राजनिति खालामनांगौ नामा कुइसन आंना बेसो आइजोफ्राबो जेरै हौवाफ्रा जेरै समान समान मोन्थाय दं आइजोआबो बिदिनो समान समान मोन्थाय दङ दा आइजोफोरखौ लानानै राजनिति खालामदों होननानै बुङोब्लाथ' बे जाय बुंग्रा बिथाङानो साननांगोन आइजोफोरनि फारसे बिथाङा मा साननाय दङ दा बेखौसो बिथांमोना गावसोरसो प्रकास खालामना लादों आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ बेनो गासिबखौबो जोङो बेयाव आइजोल' नङा लाइमोनफोरनि खोथाखौबो आं एसे सिगाङाव बुंबाय आइजो लाइमोन गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी बयखौबो लानानै जों समानै दावगानांगौ आरो दावगानांगौबा राजनितिक प्लेटफर्माव फैनानैसो दावगानो हायो कारना जाहैबाय गासिबो जोंनि समाज बेबस्थायानो डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट राजनितिजों इनभल्भ ओंखायनो बे बेलायाव जोङो बयबो क्लियार जानाया मोजां आरो जोङो 75,000 खोथा नङा होमबा इलेक्शननि सिगां जों बुंदोंमोन माने जेसेबां रेजिस्टार सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोङो 75,000 होगोन होननानै दा हयथ' जों दिनै 25,000 होदों जोङो सेकेन्ड किस्ति हिसाबै 25,000 होगोन बै समावथ' होनाखैमोन ना जों खेनसेनो 75,000 होगोन होननानै नाथाय जोङो 75,000 होगोना जोंनिया एकदम स्पष्ट बेखौ जों होखागोन नाथाय जों बेखौ किस्ति वाइसआव होगोन कारना जाहैबाय जोंनाव जेसेबां बाजेट फैयो बे बाजेटफोरखौ सेल्फ हेल्पआव रानजोबबाबोथ' जाया दस्रा खामानिबो मावनो गोनां जायो बे हिसाबैनो मोनसे टारगेट अनुजायै जों होग्रोनाय जादों हयथ' जेला होन बे फार्स्ट किस्तिखौ जों होखांजोबगोन अब्ला जों सेकेन्ड किस्तिनि थाखायबो आरम्भ खालामगोन बे एकदम स्पष्ट खोथा नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे बिटिआर सरकार थामहिनबा दा आथिखालाव बिटिआर सरकाराव इउपिपिएल जिएसपि बिजेपि स्पेशली प्रमद बर' बै प्रमद बर' सरकारखौ बे समाव पस्टारिंनि राजखान्थि खालामदों होनना बुंदों बेनारनि राजखान्थि खालामदों होनना बुंदों जेराव एडभार्टाइजनि राजखान्थि खालामदों होननानै बुंदों क'क्राझाराव नायोब्ला गोबां जायगाफोराव पस्टार नुयो गोबां जायगाफोरावनो नोङो मिशन जायखिजाया मिशननि बा सरकारनि फोसावदिंनाय नुयो दा बेखौ पस्टारनि राजखान्थि खालामदों नोंथांमोन दा जोंखौ जुदि बुंदोंब्ला प्रमद बर' सार दैदेननाय सरकार बा इउपिपिएल सरकारखौ जुदि बुंदोंब्ला पस्टारिंनि जे राजनिति खालामदों होननानै बे खमसो जाबावदों होननानै आं सानो कारना जाहैबाय जेरैबायदि जों पस्टार होनांगौमोन हयथ' बे खमसो जादों होननानै आं सानो आरो थांनाय 2 बोसोराव 2 बोसोर बा 3 बोसोरखौनो होननानै लाबाय आङो जों थांनाय 3 बोसोराव नागिरनानै नाय बबेयावबा प्रस्टार नुदोंमोन नामा प्रस्टारथ' गांसेबो नुवाखैमोन नाथाय जोङो जोंनि जे खामानि मावनायखौ जों दल दामनानै खोन्थानोबो जों सानाखैमोन जे रायजो राजाफोरनो दल दामनानै खोन्थानांगौ बा बिदिनो प्रस्टार खालामनानै जे खोन्थानांगौ जों बेखौ सानाखैमोन नाथाय बेरेखा हान्जाया बेखौनो खाबु लानानै मा खालामबाय इउपिपिएल दोलोआ जेबो आसनि लायाखै जेबो मावाखै होननानै बिथांमोनहा जोंखौ सोंखारिबाय आरो जोंबोथ' अभियासलि रायजोफोरनोथ' जों खोन्थानांगोन ना जोंनि सरकारा मा मावदों जाहाथे रायजोफ्रा लाबालाब मोनो जोंनि सरकारा जे आसनिखौ लादों बे आसनिफोरनि लाबालाबखौ जाहाथे रायजोफ्रा मोनो बे असिलायैसो जों प्रस्टार खालामनाय जादों बेयाव जोंहा गुबुन एजेन्डा गैया दा बेहाय बेखौबो बुंदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव जे पाब्लिसिटिनि थाखाय हांखुर जायो मेडियायाव बुङो ससियेल मिडियायाव बुङो गावबा गावनि खामानि मावनायखौ थाब थाबनो फोरमायो फिसा फिसा जायगायाव फिथा होयो बेखौबो बे समाव ससियेल मिडियायाव लाबोनानै बाथ्रा बुङो होननानै बुंदों दा एसे आगोलाव आं बुंनाय बायदि माने फिथा हानाय माने बे सरकारनि मोनसे एक्टिभिटिसखा बे इउपिपिएल सरकाराल' जे खालामो बा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराल' जे खालामो बे नङा थांनाय सरकारनि दिनावबो नाय बिजेपियानो जा एजिपियानो जा थिग बिदिनो बिपिएफआनो जा बिथांमोनाबोथ' फिथा हास'नाय खामानिखौ मावदोंमोन हयथ' बै समाव ससियेल मिडिया इसेबां माने माबा नङामोन माने गोजौ थाखोआव गाखोआखैमोन जायनि थाखाय बेफोरखौ नुवाखैमोन दा बिथांमोनाबो बेखिनि खामानिखौ मावदों रायजो राजाफ्रा बेखौ मिथिगौ सोरखौ जे बिथांमोना थगायनो नागिरदों हयथ' बेखौ आङो दिनै बुजिनो हायाखै जे रायजो राजाफ्रा बेखौ मिथिगौ आरो जे जों खामानि मावनायखौ जों बेयाव थांनानै जे रायजोफोरजों सावरायहैनाय
फिथा हास'नायनि नामाव जे रायजोफोरजों सावरायनाया माबा गोरोन्थि जादों नामा बेथ' गोरोन्थि जायाखै बरंस' जों रायजोफोरनि खाथियाव मोनसे असिला बेखौ लानानै जे रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो हानायनि मोनसे असिला हिसाबै जों सानना लानांगोन नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु आसामनिफ्राय बा दिसपुरनिफ्राय जि बाथ्रा बुङो दिसपुरनिफ्राय जि बाथ्रा बुङो प्रमद बर'आ बे बाथ्राखौनो जागायनायनिफ्राय जोबजासिम बिथाङा मावनांगौ फंसेबो बाथ्रा दाननो हाया होननानै बुङो बिदिद्रायबोथ' नङा बे सैथो नङा बे खोथाया सैथो नङा होननानै आं बुंगोन कारना जाहैबाय नंगौ मोनसे मोननैया हयथ' जोङो सावरायलायनायनि गेजेरजों खालामदों कारना जाहैबाय बे प्रेक्टिकेल खोथा बयबो बेखौ मिथिगौ जे जोंनि सरकारा हारसिं जों सरकार सालायाखै नो डाउट इउपिपिएलआ लिड खालामदोंब्लाबो बेयाव बिजेपिआबो दंफायो जिएसपिआबो दंफायो बे हिसाबै हयथ' बिजेपिनि बबेबा एजेन्डाखौबो जों खोनासंनो गोनां जायो दा बिजेपिखौ डाइरेक्ट दिसपुरा सालायोबा सेन्ट्रेला सालायो हिसाबै जोंखौ बुंनो नागिरो जे दिसपुरजों सालायजादों होननानै दा जोङो मित्र जट हिसाबै बिथांमोनाबोथ' स्टेटआव जोंखौ लानानै सरकार सालायदों इउपिपिएलखौ लानानै जोंनि खोथा बायदिबोथ' बिथांमोना मोनसे मोननैखौ मावनांदों बेखौबोथ' रायजो राजाफ्रा मिथिनांगोन दा बिथांमोना जोंखौ सरकार सालायनायाव मदद होदों हिसाबै मोनसे मोननैखौ हयथ' एरा दरा खालामलायनानै सोलिनायावलाय आरो माथो गोरोन्थि दं रायजोफ्रा लाब लाब जाबानोथ' जाबायना नङा होमबा रायजोफ्रा उन्नति जाबानोथ' जाबायना दा बेखौ लानानै जुदि जानला मानला खोथा बुंलाबायोबा बे थिग नङा होननानै आं सानो गले गले मिनिस्टार एमएलए मन्त्रि बिथांमोना नैबे समाव क'क्राझाराव दावबायफैबाय थायो सिगांनि समाव बेफोरबायदि दावबायामोन बिटिसिखौ नायस'नामोन बा बिटिसिआव बिथांमोना फैनानै जिरायफैयामोन दा बे समाव दा जोङो नुनो मोनदों बे प्रेक्टिकेल खोथा बेयो एकदम बास्तब थांनाय बाराव हयथ' चिफ मिनिस्टारखौनो जों नुवामोन 5 बोसोराव नाथाय चिफ मिनिस्टारखौ दिनैनि थारिखआव जों नायनो आंगायलायनाय बायदि जाबाय नङा होमबा माने गाज्रि सेन्सआव बुंनो थाङोब्ला दा दिनै मिनिस्टार अशोक सिंहाल मोनाबो फैयो रन्जित दासआ फैयो दहायबो फैदों दालिगावआव दा बे जोंनि थाखाय मोजां लक्षन होननानैसो आं सानो बै समाव हयथ' जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ बिथांमोनहा नासयनानै दोन्दोंमोन जानगाराव दोन्दोंमोन नाथाय दिनैनि जे इउपिपिएल सरकार सालायनाय प्रमद बर' दैदेननाय जे सरकारखौ बिथांमोनहा नोजोर होदों जे प्रमद बर'आ सामान्य काउन्सिलखौनो लानानै जुदि बिराद गिदिर सिमां नुदोंब्ला बिथांमोनजों जोङो माने क'पारेट खालामनानै बिथांमोनजों जोङो माने एखे लोगोयै खामानि मावनानै जे बड'लेण्ड ओनसोलखौ जों बांसिनै डेभेलप खालामनो हायो नामा हयथ' बे सिन्थाधाराबो बिथांमोनाव थानो हानाय आरो बिथांमोना जे जोंनि क'क्राझाराव फैबाय थानानै बड'लेण्डआव फैबाय थानानै ओरैनो फैनानैल' आलासि जानानै थांदोंबा माने बेखौ सोंखारि जायो नाथाय फैनानै जे बिथांमोना पेकेज होलांदों नङा होमबा बुहुत बिदिनो अनुस्थानफोर माने गायसनलांदों बा खालामनो होननानै खोथा होलांदों बेफोरथ' जोंनि थाखायनो लाब ना नङा होमबा दिनै लामाफोरखौनो नाय सासे एमएलएनि फान्डा बोसोराव माने 1 कौटिल'मोन 1 कौटिजों मा खामानि मावनो हानो बिथाङा नाथाय दिनैनि थारिखआव नाय सासे एमएलएआ बेसेबां किल'मिटार लामा बानायगासिनो दङ दा बेफोर सोरनि थाखाय जादों हयथ' दहाय चिफ मिनिस्टाराबो फंसे खोथाखौ बुंदों जे आङो माने एकदम रुट लेभेलसिम थांनानै इलेक्सन समाव माने आं रायजो राजाफोरनो मा नांगौ मा नाङा मा सुबिदाखौ रायजोफोरनो होनांगौ मा सुबिदाखौ मोननोबा ओनसोलाव माने उन्नति जायो बेखिनिखौ आङो इलेक्सननि सिगाङाव अबजार्भ खालामदों ओंखायनो आङो होनबे माने एमएलएफोरनि दारै जे लामा बानायनाय बायदिसिना अनुस्थान फसंनाय बे हाबाफारिखौ मावदों होननानै बिथाङा दहाय जोंनि सिगाङाव मिटिङाव बुंदों दा बिनिफ्राय जोङो बुजिनानै लानांगोन जे चिफ मिनिस्टारा जोंनाव फैबाय थानाय गोबां मिनिस्टारा जों फैबाय थानाया जोंनि थाखाय लाबजनक होननानैसो जों साननांगोन नुनो मोनदों जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव नैबे समाव बिटिआरनि खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना जाखिनि फिथा हायो बे फिथा हानाया प्रमद बर'आ सिगांनि समाव हाग्रामा महिलारिया गासै खामानिखौ मावना गालांदों दिनै प्रमद बर'आ बेखौ फिथा हायो आरो बेनि उनाव दैदेनगिरिफोरा जाखिनि बिटिआरनि खुंगिरिनि नैबे इएम एमसिएलएफोरा दिनैनि तारिखआव हाग्रामा महिलारि खामानि मावखाहोना होलांनायखौनो दिनैनि तारिखआव बेखेवदों होननानै बुङो दा दिनैनि तारिखआव सरकारा सोर बेखौबोथ' जों नायनांगोन नङा होमबा दिनैनि तारिखआव जुदि गमामायैनो हाग्रामा महिलारि सरकार मोनब्ला सिगाङाव जाय सरकारा मावलांदों बेखौ बिथांमोनहा फिथा हागौमोन नङा होमबा बा गावसिनि खामानि मावनायखौ फिथा हागौमोन दिनै जोंनि सरकाराव खामानि मावनायनि जोङो 50%निबो बारा बेखौ जोंनि मावनायखौनो जों फिथा हादों नाथाय मोनसे मोननैया हयथ' जानो हागौ बिपिएफनि दिनाव फाउन्डेसन खालामनानै गालांनायमोन जों बेखौ एकदम मिसा जों स्वीकार खालामा मोनसे मोननैया हयथ' जानो हागौ बिथांमोननि जे खामानि मावनाय बेखौ जों फिथा हास'दों बेयावथ' जेबो गोरोन्थि साननो नाङा फिथाखौथ' हास'नांगोन ना जाय सरकाराव थादों बेथ' हास'नांगोन ना हाग्रामाया जुदि सरकाराव थानायमोनब्ला बिथांमोना हास'गौमोन गाबोन जुदि सोरबाया सरकाराव फैयोब्ला जों मावलांनायनि फिथाइयाबो आफ्टार 5 इयार्स बा 10 इयार्सनि उनावसो हयथ' थायहैनोबो हागौ दा बै समाव जाय सरकार सालाय बेनो फिथा हास'गोन ना दा बेयावलाय माथो गोनो गोथो साननो गोनां हयथ' आं बेखौ लानानै इसेबां सिरियासबो आं साना ओंखायनो बिथांमोना जुदि बेखौ बुंदोंब्ला दिनैनि जे क्वालिटि गोनां जुगाव हयथ' बे जुक्तिफोरनो जानो हाया होननानै आं सानो
नोंथांनि मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे राजखान्थियारि बिथिङाव नैबे समाव गुबुन गुबुन जायगायाव फोसावदिंनाया सोलिबाय थादों बेवहाय हाग्रामा महिलारिया सिगांनि समाव बुंदों जे मिडियानि गेजेरजों बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों जे बिथाङा क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव देरहालांनानै सासे केबिनेट मन्त्रि लागोन होननानै बुंदों बिथाङा बुंदों थारैनो मा बुंनो बेसोर दा पलिटिकेल पार्टि आंबो दा पलिटिशियान हिसाबै बा पलिटिकेल पार्टियाव दं हिसाबै आङो बेखौ मिथिगौ मोजाङैनो बेखौ रायजो राजाफ्राबो मिथिगौ जे गासिबो पलिटिकेल पार्टियानो गावखौ देरहागोन होननानै सानो बा देरहागोन होननानै रायजोफोरनि सिगाङाव बुङो खारना जाहैबाय बेखिनि खोथा बुङाबा रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे गिखांनाय फैयो जे गावसिनि फारसे दोलोनि फारसे रायजो राजाफोरखौ माने आकृष्ट खालामनो थाखाय बोनो थाखाय हयथ' बिथांमोनहा बेखिनिखौ बुंदों आरो केबिनेट मिनिस्टार मोनगोनाथ' बे गोजाननि खोथा नङा होमबा देरहागोननि अंखखौबो बिथांमोनहा दिनै थारिखआव नुनो हाया दिनै बिथांमोनहा एमपि गेलेदों होननानै बुङोब्ला हयथ' दरं उदालगुरियावबो गेलेगोन बा क'क्राझारावबो गेलेगोन एकमात्र गावसिनि भटखौ हमथानानै दोननो थाखायल' बिथांमोनहा गेलेदों इलेक्सन देरहानो होननानै बिथांमोनहा गेलेयाखै आरो बेखौ मिथिनानैनो माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै जायफोर लेखा गोरों बिएसइउआव जायफोर बिथांमोनहा दैदेनगिरिफोर जादोंमोन बिथांमोना बेफोर सिंनि खोथाफोरखौ मिथिनानैथ' दिनै इउपिपिएल दोलोआव हाबदोंना आरो बिनिफ्रायनोथ' जों बुजियो जे बिपिएफआ जुदि गमामायैनो देरहानानै गेलेदोंमोनब्ला बिथांमोना मानो बाहेरायाव ओंखारनो गोनां जाखो बा इउपिपिएलखौ मानो मदद होनो गोनां जाखो ओंखायनो बेखौ जों रायजो राजाफ्रा स्पष्ट जानांगोन जे बिपिएफआ दिनैनि थारिखआव इलेक्सन देरहानानै गेलेयाखै हयथ' गावसिनि वार्कारफोरखौ एसे हमथानानै दोननो थाखायसो हयथ' बिथांमोनहा इलेक्सनखौ गेलेदों जानो हागौ दिनैनि थारिखआव इउपिपिएलआ देरहागोना स्पष्ट आरो बिनि अंखखौ आं जे बोदला होनांगौ आं सानाखै पपुलेसन पेटार्नखौबो नाय नङा होमबा जोंहा बिजेपिनि सहाय दं एजिपिनि सहाय दं फारसेथिं जोंनिनो पारमानेन्ट जोंहा भट दङ दा बेफोरखौ लानानै जोङो मर देन 2 लाखनिबो बारायाव जोङो भट मोननानै देरहागोन एकदम दिनैनि थारिखआव स्पष्ट प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा रोखायै फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुंदोंमोन जे लकसभानि बे क'क्राझाराव खाम्फा बरगयारिखौ देरहालाङोब्ला बिटिसिआव फिन देरहाखांनायनि उनावनो बिटिसिआव फिन सोरखार सालायफिनगोन बा हाग्रामा महिलारिखौ चिफ महरै मोनफिनगोन होननानै बाथ्रा बुंदों इसिङाव माबाफोर जादों नामा जे दा गेजेराव गासिबो पलिटिकेल पार्टियानो माने गावसिनि मोनसे राजनितिकनि जे माने हाथियार हिसाबै बहुतखिनि खोथाफोरखौ बुङो थांनाय बारावबोथ' बिथांमोनहा बुंदोंमोन ना माने सरकारा उमुक थारिखआव बायगोन उमुक दिनाव जों दाफिनगोन बेखिनिखौथ' बुंलाङै दिनै 3 बोसोरानो बारग'लांबाय नङा होमबा दा बेफोर खोथाखौनो जुदि बिपिएफनि जायफोर सापर्टार बिथांमोनहा जुदि हय साननानै खोनासंनानै थायोब्ला हयथ' बिथांमोननि खोथा नाथाय दिनैनि थारिखआव बे रोखा इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जे सरकार बे सरकारा 5 बोसोरा जेरैखि जाया थांगोन 5 बोसोरनि उनाव माने जोङो सरकार दाफिननायनि जे हाबाफारि बे हाबाफारियावसो जोङो दिनै लाहार फाहार जानानै दङ दा ओंखायनो दिनै सोरबाया जे बुंदोंब्ला एमपि इलेक्सन देरहाखांनायनि उनाव खाम्फाया गोजौआव थांनायनि उनावनो जे सरकारा दाफिनगोन होननाया एकदम बे बेसलेस खोथा हयथ' बिनि गेजेरजों हयथ' सानदों जानो हागौ बिथांमोना गावसिनि वार्कारफोरखौ जाहाथे थाखा फैसा गारनानै जाहाथे माने एकदम माने दिन रात जाहाथे खामानि मावो हयथ' खामानि मावनायनि थाखायबो हयथ' बुंदोंबो जानो हागौ होननानै आं सानो जों नुनो मोन्दों जे सानैसो दैदेनगिरिफोरा बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना खायसेयाव नैबे बिथिङाव थिसनथाइ होनायनि बेलायाव बावैसो सिगाङाव जे स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा जिहेतु मख'दोंमोन 10टा कलेजखौ बा फरायसालिमाफोरखौ बे समाव जिहेतु सरकारि जाबाय होननानै बाथ्रा बुंदोंमोन दा बे नंखाय होननानै आरटिआइ होनायनि गेजेरजों रोखायै बेखौ नुजाथिदों जाय बिथाङा आरटिआइ होदों बे आरटिआइ होग्रायाबो बेखौ मोजाङैनो मिथिखागौ दा जुदि गमामायैनो जे जोंनि बे 10टा जे कलेज प्रभिन्सियेलाइज जादों बेयो जुदि फेकमोनब्ला बा नंखायमोनब्ला बिथाङा गावनो ससियेल मिडियायाव बुंगौमोन ना बा मिडियाफोरनि सिगाङाव बुंगोन मानो बुङाखै सोरबा इउटुबार सामान्य सोरबा माने फेसबुक पेज सालायग्रानोसो बेखौ मानो थाखाय होनो गोनां जाखो आरो बेयाव रोखायैनो नाय नोंथांमोनहा बयबो नुगोन रायजो राजाफ्रानो नुगोन बेयाव मा रोखोमै लिरनाय दङ जाय इंराजिखौ मोजाङै बुजियो बिथांमोनहा बुजिखादों हयथ' इन्टेलेक्सुयेल महलावथ' बे खोथाखौ बुङाखै ना गोरों गोरायाथ' बे खोथाखौ बुङाखै दिनै जायफोर बिथांमोनहा बुंदों जायफोरा माने गोथौ लेभेलाव जायफोर हाबाखै बिथांमोनासो बेखिनि बाथ्राफोरखौ बुंदों ओंखायनो बिनि सायावबो जोंहा एसेबां गिनांगौबो गैया रायजो राजाबो बिनि सायाव क्लियारखा थिसनथाइनि बेलायाव नोंथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिटिआर सरकारा दिनै 3 बोसोर जाबाय नाथाय दिनैसिमबो एनडिपि जिहेतु बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गोबां एनडिपिफोर लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनो थिसनथाइ होनो हायाखै नाथाय सिगांनि समाव जों जुदि नायोबा
बिटिसि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिसि एकर्ड जानाय समाव बै समाव बिएलटिफोरनो बा बर' लाइमोनफोरनो थिसनथाइखौ होनो हादोंमोन साख्रि होनो हादोंमोन बिथांमोना नाथाय नोंथांमोननि सोरखार थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा मानि थाखाय बे थिसनथाइखौ होनो हायाखै दा थिसनथाइखौ होनो हायाखै होननानै बुङोब्ला भुल जागोन होननानै आं सानो कारना जाहैबाय साख्रि होनाय आल' जे थिसनथाइ होनाय बे नङा जों दिनै बिथांमोनखौ संस्थापन होनो थाखाय जोङो गोबां आसनिफोर लादों जेरै बुंनाय जोङो रायखांनो गोनां जागोन फिन रोदोमखांनि गेजेरजों गोबां जे एनडिएफबि लाइमोनफोर जायफ्रा माने खामानि मावनो हानाय केपासिटि दं बिथांमोननो जोंनि सरकारनिफ्राय किसुमान माने माबाफोरखौ होनाय जाबाय सुबिदाफोरखौ होनाय जाबाय दा थिसनथाइ होननानै बुङोब्ला बेखौबो जों बुजिनांगोन जे नोंथाङा जुदि मेट्रिकआनो पास नङाब्ला बबेबा नोङो अफिसार जानो लुगैबाबोथ' मोननाय नङाना केरानि जानो लुगैबाबोथ' मोननाय नङाना मास्टार जानो लुगैबाबोथ' मोननाय नङाना नोंथाङा जेसेबां केपासिटिनि नोंथाङा बेखिनि खामानिखौ मावनांगोन ओंखायनो जोंनिया बुंनाया बेनो एनडिएफबिनि बेलायावबो सोरबाया जुदि लेखा गोरों दंब्ला बा सोरबाया एसे गोरों दंब्ला जायफ्रा एसे माने केपासिटि गोनांसिनबा बिथांखौ गावनि लेभेलाव मोनसे एडजास्टमेन्टखौ जोङो खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो खालामगासिनोबो दङ फ्राय दिनैनि तारिखाव माने एनडिएफबिफोरनि फारसे जे खामानि मावनाय बियो जागासिनो दङ आरो गासिबो बुस्थुआनो आं एसे आगोलाव बुंनाय बायदि सानसेनो फिथाइ थाया फिथाइखौ मोननो थाखाय एसे जों नेनो गोनां जायो खस्थ'बो खालामनो गोनां जायो नाथाय धोर्जनिसो गोनांथि दं होननानै आं सानो लाइमोनफोरनि थाखाय थिसनथाइनि बेलायावनो नैबे साख्रि बाख्रि बेनि अनगायैबो बिथांमोनखौ जिहेतु लामा दिन्थिगिरि हिसाबाव सोरखारा मा इनिसियेटिभ लानो आवगायदों दा थांनाय सरकारखौ रायखांफिननाय जायो थांनाय सरकारनि दिनाव जे लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोनहा भबिष्यतखौ जेबो सानाखै गासिबो लाइमोनफोरखौनो हयथ' बिथांमोनहा थिकादारसो खालामजोबदों साप्लायार खालामजोबदों दा बै समाव बिथांमोनहा बिदिनो इनफ्रास्ट्राक्चारेल खालामदों बिनि गेजेरजों बिथांमोनहा लाइमोनफोरखौ बा थिकादारल' खालामदों नाथाय जोंनि सरकारा बिदि खालामनो नागिराखै बे जाहैबाय टेम्परारि टिका होननाय बुस्थुआ टेम्परारि जाहाथे जोङो पार्मानेन्ट भाबै गावनि आथिङावनो जों माबोरै गसंनानै थानो हायो बेखौसो जोंनि सरकारा नोजोर होदों ओंखायनो जोंनि सरकारनिफ्राय जे इनिसियेटिभ लानाय आं एसे गोलाव बुंनायफोरबायदि माखासे मिशन मदाव जों खामानि मावनो नागिरदों किसुमान फ्लेक्सिब स्किमफोर जों लादों बिनि गेजेरजोंनो जोङो जे बेखार लाइमोनफोरखौ जोङो जेसेबां हायो खुब खम समनि गेजेरावनो जेसेबां हायो जों बिथांमोनखौ थिसनथाइ होनो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दं गोबां बिथिङावनो जे बुंनो नागिरो जे नैबे बेलायाव जे लाइमोनफोरखौ लानानैनो राजनितिकआवबो बा राजखान्थियावबो बिथिङावबो थांबाय नाथाय गुबुन फारसे जों नोजोर होयोब्ला सरकारा खोथाल' होयो सरकारा जागोनल' बुङो सरकारा मावगोनल' बुङो नाथाय मोगथां महर मोना होननानै बुंनो नागिरो दा खोथाया बेनो माने गिदिं गिदा रायज्लायबा बे फंसेयावनो फैफिनबाय थायो दा सरकाराबो मोनसे बाजेट थायो नङा होमबा माने खेनसेनो जे नांनायखिनिखौनो जे सुफुंनानै होजोबनो हायो बे नङा मोनसे टाइमावनो जे गासिबो होजोबनो हागोन बे नङा मोनसे बाजेटनि खोथा थायो दिनै जोंहा एसअपिडि फान्डआ बोसोराव जेन'बा माने 700-800 कौटिसो जोंहा फैसा फैयो बोसोरावसो बे 700-800 कौटिजों जे गासिबखौबो 32 लाखखौ सानसेयावनो नायजोबनांगौ होननायाथ' बे एकदम जुक्तिपुर्ण जानो हाया दा बेखौ स्टेप बाय स्टेप जों खामानि मावगोन आरो जायनो होग्रोनांगौ बिथांमोननो होग्रोगोन आरो जायखौ मावग्रोनांगौ बेखिनि खामानिखौसो जों मावदों आरो फैबाय थानाय समाव जोंनो सुबिदा हो जे 5 बोसोरखौ नायबाय जेला जोंनो सेकेन्ड टाइम जेला जोंनो सरकार दानो होगोन जे जों दिनै जों फाउन्डेसन खालामनाय बिनि फिथाइखौ गमामायैनो रायजो राजाफ्रा नुहैगोन राजखान्थिनि बिथिङाव जिहेतु बिसायख'थिया जाबाय लाइमोनफोर बा नोंथांमोननिफ्राय जे जाखिनि बिजाथि दं एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिनि थाखाय बा देरहागोना बेसेबां जौखोन्दो आवगायनानै दं दा दिनैनि तारिखाव जोङो जेबो खामानि मावा हसिया जिरायनानै थाब्लाबो जोङो 50,000नि गोजौआव जों देरहानाया एकदम दिनैनि तारिखाव स्पस्ट जिहेतु जोंना रुट लेभेलसिम बुथ लेभेलसिम जोङो थाङै बेखौ जोङो एग्जिट पलाव जे जोंनो रिपर्ट जे देखायदों जोंनि जे एग्जिट पल बे हिसाबै जोङो 50,000नि गोजौआव जों देरहानानै दंखायो दा जोंना टारगेटआ जाहैबाय जों माब्रैबा जोङो 2-2.5 लाखसो बारायाव जों देरहानो हायो जों बिनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दङ जे जोङो देरहानायाथ' एकदम स्पस्ट मावा हसिया जों उन्दुनानै थाब्लाबो दिनैनि तारिखाव जों देरहाखाबाय मोनसे दौजोंनो जों अलरेडि जों 1 स्टेप जों देरहानानै दंखायो दा जोंना खामानि मावनो आं एसे आगोलाव बुंनाय बायदि जोङो माब्रैबा जाहाथे रायजो राजाफोरखौ जोंनि सापर्टारफोरखौ एकदम माने फुरा जों फुरथि खालामनो हानाय बायदि जेन'बा 2-2.5 लाखआव जों माब्रैबा देरहानो हायो बिनि थाखायसो जों खामानि मावगासिनो मा बिथिंखौ लाना रायजो राजानाव नोंथांमोना भट बिगोन बे समाव दा रायजो राजाफोरनो डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौ जों बुंगोन जे जोंनि मावनायफोरखौ जों खोन्थानांगोन
दा बेखौनो जुदि पस्टारिं खोथा बुङोब्ला दा दल दामनानै जुदि खोथा बुंदों होनोब्ला बेथ' एकदम जानाय नङा जों मावनायखौथ' जों खोन्थानांगोन ना नङा होमबा मावनायखौ जों खोन्थाना लानायावलाय माथो दं मावैखौ जुदि जोङो दल दामनानै खोन्थादोंब्ला बे आलादा मेटार बेयावबा जोंखौ सोंखारिनो हायो दा बेफोर जोंनि जे खामानि मावनाय बेखौनो जों रायजोफोरनो खोन्थागोन आरो दिनैनि थारिखआव प्राय मेक्सिमाम रायजो राजाफ्रानो दिनैनि थारिखआव कनभिन्स जाबाय होननानै जों फोथायो आरो कनभिन्सबो जाबाय जायनि थाखायनो जों दिनै नुनो मोन्दों गोबां माने लेखा गोरों व्यक्तिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों आरो बिसेसकै माने बिपिएफ दोलोनिफ्राय माने सासे सानैल' नङा माने गामि दरसेयैनो दरनै दरथाम बेबायदि जयनिं जानायखौ माने जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना जोंजों जगाजगाव दङ नोंथाङा देरहानायनि बाथ्रा बुंदों 50,000नि सायाव दिनैनि खालाराव जेबो केम्पेइन खालामालासिनो देरहानायनि बाथ्राखौ बुंदों जुदि देरहायाबा मा जागोन इउपिपिएलआ नागारनानै दिहथे एसे आगोलाव प्रमिला रानी ब्रह्मनि बाथ्रा बुंनाया रज'हैगोन नामा दा बेथ' बास्तबावबो जाखाया माने जाय बिथांमोनहा जुदि सानदोंब्ला इउपिपिएलआ जेननानै गावसोर देरहागोन बेथ' एकदम बास्तबाव जाखाया होननानै आं सानगोन आरो बोरैबा जुदि जाफ्लांबायोब्ला रायजो राजाफोरनि सायाव थाबाय नङा होमबा रायजो राजाफोरना जायनो मोजां मोनो बिथांमोननो भट होगोन बेखौ जों फर्स खालामनो हाया खारना जाहैबाय दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा लेखा गोरों जाबाय प्राय 70% मानसियानो लिटारेट आं बुंनो थाङाखै दे इडुकेटेड 70%आनो जों लिटारेट लिटारेटब्ला एसे एनैब्लाबो बिथांमोनहा गावनो सेल्फ माने धारना खालामनो हानाय माने गोहोआ दङ लिटारेटफोरनाव बे हिसाबै हयथ' जों मावनाया जुदि गमामायैनो जुदि रायजोफोरनि थाखाय जेबोआनो जामाराखैब्ला हाग्रामाया जुदि मोजां मावदोंबा हाग्रामानो भट होगोन रायजोफ्रा नाथाय जों मावनाया जुदि मोजां जादोंबा जोंनो भट होगोन बेयावथ' जोंहा बुंनो गोनां गैया दा दिनैनि थारिखआव जों नुनो मोन्दों जे जोंनि इउपिपिएल दोलोजों आरो बिपिएफ दोलोजों कम्पेयार खालामनानै जे नायो अब्ला बेखौ रायलायनांगौ खोथा गैया आरो बयबो मिथिगौ सासे उन्दै गोरलै गथ'निफ्रायबो देरजासिम बेखिनि खोथाखौ मोजाङैनो मिथिगौ ओंखायनो आं बेयाव बारा गोलाव बाथ्रा बुंनांगौ आं सानाखै हाग्रामा आरो प्रमद दा बेनि गेजेराव पपुलारिटिखौ नायोब्ला बुंनो नागिरो जे हाग्रामाया बांसिन पपुलारिटि दं होननानै बुङो बेनि कम्पेरिजनखौ बोरै होगोन नोंथाङा पपुलारिटिया नंगौ हाग्रामाया मोनसे लेभेलाव बिहा गावनि पपुलारिटि दङ हयथ' बिथाङा सासे कमेडियान हिसाबैबो पपुलारिटि सासे एक्सट्रिमिस्ट नेता हिसाबैबो बिथाङा पपुलारिटि बिटिसिनि माने फाउन्डार माने चिफ हिसाबैबो बिथाङा पपुलारिटि दा बेजों कम्पेयार खालामना नायोबा बेखिनि पपुलारिटियानो जथेस्थ' बे नङा खामानि मावनायजोंसो मानसिया पपुलारिटि जानांगौ मोजां गुनजोंसो दा दिनै मोननैजों कम्पेयार खालामना नायोबा हाग्रामाया बैफोर गुननि थाखाय पपुलारिटि बेयाव बिथाङा राइट नाथाय प्रमद बर' सारनि पपुलारिटिखौ नाय बिथाङा बड'लेण्ड ओनसोलखौ एकदम विश्व दरबाराव इस्टाब्लिश खालामनो हाबाय राष्ट्रीय दरबार आरो विश्व दरबाराव दिनैनि थारिखआव इस्टाब्लिश खालामनो हाबाय आरो चिरदिननि थाखाय जोङो बेयाव शान्ति परिबेश लाबोनो हाबाय दिनै गुबुन जाथिजों जोंहा मोनसे समाव बर' अनाबर' दंमोन बेखिनियाबो जोब्बाय दा बेफोरखौ नायब्ला जों मावनायखौसो नायनांगोन नङा होमबा जायनि दैदेननायाव जोंनाव शान्ति परिबेश फैदों जायनि दैदेननायाव जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ विश्व दरबार आरो राष्ट्रीय दरबाराव जों प्रतिष्ठा खालामनो हाबाय बेबोथ' मोनसे वान काइन्ड अफ पपुलारिटि नङा होमबा दा बेखौबो जों पपुलारिटि होननानै बुंनांगोन प्रमद बर' सारा गावनि लाइनाव पपुलारिटि गावहा दङ हाग्रामा महिलारि साराबो गावनि लाइनाव बिथाङा पपुलारिटि दङ दा बेयाव माने पपुलारिटिनि बेलायाव इसिबां बेले बेजे खोथा बुंनांगौ होननानै आं सानाखै नोंथाङा सोरखौ मदद होगोन दा बैसोआव सानैबो जुदि पलिटिसियान दा बैसोआव सासे पलिटिसियान हिसाबाव दा हाग्रामा महिलारियाबो लिडार प्रमद बर' साराबो लिडार बेखिनिखौ बयबो मिथिगौ हयथ' हाग्रामा महिलारियाबो मोनसे समाव गावनि केपासिटिजों जेरैबायदि मावनांगौ बिथाङा मावदों नाथाय दिनैनि थारिखआव जे बिथांनि केपासिटिया दिनैनि थारिखआव जे एकदम माने जयगथा गोनां बे नङा बिनिफ्राय गोजौसिनाव जोंहा माने खामानि मावनांगौनि खोथा दं जायनि थाखाय प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारिनि जे सानैनि गेजेराव जों कम्पेयार खालामोब्ला प्रमद बर' सारा एकदम हाग्रामानिफ्राय मर एडभान्स आरो दिनैनि थारिखआव आरो बिथांखौ आप टु डेट लिडार होनब्लाबो जोंहा गोरोन्थि बुंनाय जानाय नङा दा हयथ' हाग्रामा महिलारिनि सायाव बांसिनसो बारा खोथा बुंनाय जायो एसेबां बुंनो हामा बिथाङा जे ससियेल मिडियाखौनो मोजाङै सालायनो रोंना रोङा टेक्न'लजिनि खोथाखौनो बिथाङा मोजाङै मिथियोना मिथिया दा बेखौबो जोंहा साननो गोनां ओंखायनो प्रमद बर' सारा दिनैनि थारिखआव एकदम पारफेक्ट लिडार आरो बिथांनि दैदेननायाव बिथाङा जुदि 5 बोसोर सालायखांनायनि उनाव नेक्स्ट 5 बोसोर जुदि सालायनो हायोब्ला जे जों जे होनदोंमोन जे जोंनि बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड खालामगोन होननानै जे गमामायैनो माने सुइजारलेण्ड नङा सुइजारलेण्ड बायदि जों खालामनो हागोन बेखौ एकदम जोंहा 100% फोथायनाय दङ नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु लाइमोनफोरना थिसनथाइनि बेलायाव जुदि नोजोर होयोब्ला बे थिसनथाइखौ बिटिआर सोरखारा होफुंनो हायाखै होननानै बे बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायैबो बेजों लोगोसेनो
जाखिनि बेवहाय बिटिआर ओनसोलाव खामानि जायो बा डेभेलपमेन्टनि थाखाय टिका टुकानि खामानिफोर जायो बैफोरखौ गुबुन जायगानिफ्रायसो बेवहाय लाइमोनफोर बा गुबुन जायगानिफ्राय फैनाय टिकादारफोरासो बेवहाय बाहागो लाहैजोब्बाय बिटिसिनि फैसाखौ लुटिबाय होननानै बाथ्रा बुंदों जोंनि लाइमोनफोरखौ बे ओनसोलनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरनो खामानिफोरखौ हराखै होननानै बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बे बेलायाव मा बुङो दा टिकानि बेलायाव बेथ' एकदम स्पस्ट' खोथा जाय बिथांमोनहा बुंदों बिथांमोनहाबो मिथिगौ जे गोदो बिपिएफ सरकारनि दिनाव माने अनलाइन नङामोन टेन्डाराबो अनलाइन नङामोन बिदिनो बिथांमोनहा माने अफलाइन टेन्डार जायोमोन बे हिसाबै बायरानिया बेयाव फैनानै टेन्डार गावनो हानाय जे माने पसिबिलिटिया हयथ' बिथांमोननि दिनाव बुहुद खममोन नाथाय दिनैनि दिनाव जुगजों गोरोबनानै जे गासिबो बुस्थुआनो अनलाइन जाबाय गासिबो बुस्थुआनो ट्रेन्सपारेन्ट जाबाय दिनैनि थारिखआव साख्रिबाबो नों होखुमानो हाला दिनैनि थारिखआव आरटिआइ होनाय लोगो लोगो ओंखारो बिथांमोननि दिनाव हयथ' अनलाइन नङा हिसाबै आरो गिनानैबो बिथांमोनखौ गिनानैबो आरटिआइ होग्रायाबो बहुत खममोन जायनि थाखाय बिथांमोननि दिनाव गावसिनि गोसो बायदि खालामनो हादोंमोन दिनै हाग्रामा महिलारिया दिनैनि थारिखआव बिथाङा सरकार सालायमोनब्लाबो बिथाङाबो बे एखे अबस्थायानो जागौमोन दिनै टेन्डारखौ भारतनि जेसेबां खना खनलानियानो जा सोरबा केरेलानियानो जा सोरबा राजस्थानियानो जा टेन्डार गावनो हानायनि मोन्थाया दङ आरो बेखौ रावबो हमथानो हाया आरो बेखौ हमथानांगौबा बे संबिधाननि बारगा थांनाय जागोन ओंखायनो आं सानो जे अनलाइन जानायनि थाखाय हयथ' किसुमाना एसे टेकनिकेल प्रब्लेम जानो हादों दा अनलाइन गावदों हिसाबै दस्रा जायगानाबो अनलाइन टेन्डार गावनानै हयथ' मोनसे मोननैसो खामानिखौ मोन्दों जानांगौ नाथाय जायफोर फिसा फिसौ खामानि जोंनि बिटिसि सिंनि मानसिफ्रानो मोनगासिनो दङ बेखिनिखौ जायफ्रा गाहाय लेभेलाव एसे गुवार लेभेलाव हाबनानै नायगोन अब्लानो मिथिगोन नैबे बिथिङावनो बे काउन्सिलनि बिथिङाव नोजोर होयोब्ला काउन्सिलाव रेस्ट्रिक्सन बेफोरबायदि गैया नामा जे अनलाइननि बाथ्राखौ जुदि नोंथाङा मख'दों दा गुबुना जुदि बै खामानिफोरखौ गुबुना मोनोब्ला जोंनि लाइमोनफोरनि भबिष्यतआ मा जागोन दा हयथ' गासिबो बुस्थुआनो आयेननि बेलायाव जायो हयथ' आयेन बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै आयेन पास खालामनानैबो जों लानो हायो एसेम्ब्लियाव आयेन पास खालामनानैबो लानो हायो हयथ' बियो पस्टग्रेजुवेट जानांगोन हयथ' दिनै जोङो बे मोनसे हयथ' गमामायैनो जुदि बायरानिया मोनमारदोंबा बे मोनसे धाक्का जाबाय जोंनि थाखाय दा बेखौ जाहाथे भबिष्यतआव जों माबोरैबा जोंनि ओनसोलाव मोननो हायो बे मेकानिजमखौ जों बयबो खालामलायनांगोन बेयाव अपोजिसनाबो मेकानिजमाव थाफानांगोन रुलिंआबो थाफानांगोन ज'यैनो जोङो बे मेकानिजमखौ खालामनांगोन आसि थुलायनानै सोंखारिलायलायबानो माबा मोनसे समाधान जायो होननानै आं साना लाइमोनफोरनि थाखाय बिटिआर सोरखारा बा नोंथांमोना मा पलिसि खालामदों जे फैबाय थानाय समाव जे लाइमोनफोरा थिसनथाइ मोननायनि थाखाय मा बे समाव हाबाफारि नोंथांमोना लानो थाखाय थियारि जादों दा जोङो जोंनि सरकारनिफ्राय लाइमोनफोरनि सायाव जे इनिसिएटिभ लानाय थिसनथाइनि थाखाय बेयाव जोङो माने जे लेभेलाव जायनो जेखौ होनांगौ जायनि थाखाय जेखौ मावनांगौ बेखिनिखौ मावदों दा आङो रायखांबावबाय सुपार 50 जाय बिथांमोना गिदिर अफिसार जानो गोसो माने जाय आइएएस अफिसार जानो गोसो जायफोर एसिएस अफिसार जानो गोसो बिथांमोननि थाखाय माने सुपार 50 खालामनाय जाबाय जाय मेडिकेल लाइनाव माने जायफोर इन्टारेस्टेड बिथांमोननि थाखायबो माने सुपार 50 मेडिकेलनि थाखायबो जों खालामनाय जाबाय आरो जाय बिथांमोना इन्जिनियारिं लाइनाव थांगोन बिथांमोननि थाखायबो माने जाहाथे जोङो सुपार 50 जों खालामनाय जाबाय दा आरो गाहाय लेभेलाव जों नायदोलाय जाय बिथांमोनहा माने गोजौ थाखोनि माने जाय सोलोंथाइ मोनाखै जाय बिथांमोनहा फिसा फिसौ खामानि मावनानै जानांगौ बिथांमोननि थाखायबो जों आइटिआइनि दारै जाहाथे गावनि आथिङाव जों गसंनानै थानो हायो गावनि आखाइजोंनो खामानि मावनानै जाहाथे गावनि जिबनखौ सालायनो हायो बिदिनो जायहा जेराव रोंगौथि गोनां बे आइटिआइनि गेजेरजोंबो जों बेखिनिखौ जोङो माने लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय जोङो सानदों आरो इतिमध्य जोंहा जोंनि बिटिसिआव गासै 10टा आइटिआइ जाबाय नाथाय बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि दिनाव बिथांमोनहा नायमोन जोंहा बलांगुरि गसाइगावआव मोनसे आइटिआइ दंमोन बियो एकदम बेयाव बोरमा अमा मोसौसो हाबनानै दंमोन गिजि गब्लं जाजोब्बायमोन खुनु बेयाव इनफ्रास्ट्राक्चारल' दङ नाथाय सिङाव जे माखासे मेकानिजम खालामनांगौ बेखिनिखौ बिथांमोनहा खालामाखै नाथाय जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो 10टा जिल्ला हिसाबै जोङो आइटिआइ सेन्टारखौ जों खुलिबाय आरो जों खुलिनानैल' जों दोनाखै जों बेखौ जों खामानियावबो बाहायदों बे हिसाबै हाजार लाइमोनफ्रा बेयाव एडमिसन लानानै बा सोलोंथाइ लानानै माने जे थिसनथाइ बे थिसनथाइखौ गोरलैयैनो मोननो हागोन जौगाथायनि बेलायाव मा नोंथांमोना इनिसिएटिभ लादों दा जौगानायनि बेलायावथ' बुंनो थाङोब्ला स्पेसियेलि इडुकेसनखौनो नांगौ जाहैबाय जोङो इडुकेसन साइडआव जुदि जों जौगाथाय लाबोयोब्लानो अट'मेटिक सारिय'फाले जोंहा जौगाथाया जायो नों जेसेबांखि जेखि खामानि मावाथों माने इडुकेसन लाइनाव जुदि नोंथाङा थिग खामानि मावनो हायाखैब्ला नोंथाङा मालाबाबो नोंथांनि ओनसोलखौबो जौगाहोनो हाया बे हिसाबै जोंनि जे मेन खामानि मावनाय जों सोलोंथाइनि सायावनो बांसिन जोङो स्ट्रेस होनानै खामानि मावदों बे हिसाबैनो जोङो प्रथम स्टेप हिसाबै
जे जेसेबांखि एलपि स्कुलफोर दङ जेसेबांखि एमइ स्कुलफोर दं जेसेबांखि हाई स्कुलफोर दङ बबेयावबा गिजि गब्लं दंब्ला बबेयावबा थिं गैयाब्ला बबेयावबा बिदिनो माने खोरखि दरजाफोर बायनानै थांदोंब्ला बेखिनिखौ रिपेयारनि थाखाय जों खामानिखौ मावदों ओंखायनो होनबे थांनाय मोननै फाइनान्सियेल इयाराव जों गासै 1700टा स्कुलखौ जोङो रिपेयार खालामबाय आरो मोजाङै जों बेखौ मेरामत खालामबाय जाहाथे बेयाव जोंनि लाइमोनफ्रा माने एडमिशन लानानै लाइमोनफ्रा बेयाव सोलोंनानै जाहाथे भबिष्यतआव माबा मोनसे जाहैनो हायो दा बिनि थाखाय जों बे स्टेपखौ लादों आरो बिदिनो कलेज लेभेलावबो जों लादों आरो बिभिन्न धरनै जों बे इनिशिएटिभखौ जों लागासिनो दङ गेलेनाय बिथिङाव माबायदि दा गेलेनाय बिथिंखौ नायोब्लाथ' स्पस्तयै जोंहा बुंनांगोन माने जोंनि सरकारा माने गासिबो बिथिंखौनो जों गालांनो नागिराखै इडुकेसनल' नङा एग्रिकालचारल' नङा जोङो गेलेनाय बिथिङावबो जोङो माने लाइमोनफोरनि थाखाय जों गेलेनाय बिथिङावबो जोङो नोजोर होदों जोंनि सरकार हिसाबै दा बिनि उदाहरन हिसाबै जों बुंनो हायो जोङो ISPL खुंबाय नङा होमबा ISPLनि कनसेप्टआथ' थांनाय बिटिआर सरकारनि दिनावथ' फैयाखैमोन बिथांमोनाबोथ' खुंनो हायोमोन ना बिथांमोना बुंनो नागिरो जे स्टेडियामा गावसोर बानायनाय स्टेडियामखौ गावसोर बानायनाय होनना बिथांमोना बुंनो हायो दा स्टेडियामल' बानायनानै माबा मोनसे जागोन नामा स्टेडियामल' बानायनानैथ' जेबो जायाना स्टेडियामनि गेजेरजों माब्लाबा जोंहा मोजां माने खेला गेलेगिरिफ्रा ओंखारो बेखिनिखौबोथ' नोंथाङा खालामनांगोन ना दा बे इनिशिएटिभखौ जोंना लानाय जादों आरो स्टेडियामखौ जों मोनफ्रोमबो माने ब्लकआव जोङो मोनफा मोनफा खालामनायनि जे थांखि आरो लोगोसे जोङो बेखौ जोङो माने सुरुबो खालामनाय जाबाय जोंहा बनरगाव हिसाबैबो मोनसे स्टेडियाम खालामबाय थिग बिदिनो गासिबो कनस्टिटिउयेन्सियावनो जों मोनसे माने स्टेडियाम जों खालामनो थाखाय जोंनि सरकारा आखायाव लादों आरो फुटबलल' नङा जोङो बिदिनो जाय खेलाफोरखौ जों मिथिफेरानोमोन माखासे माने खेलाफोर जेरोखोम सकबलखौथ' जों मिथिफेरानोमोन नङा होमबा दा सकबलखौबो दाखालि जोङो फाथिबाय जोंनि सरकारनि दिनाव हयथ' गोदोनि दिनाव सकबला मा बुस्थु बेखौनो मिथियामोन थिग बिदिनो गोबां खेला बिथिङावबो जे जोंनि सिं खामानि मावगासिनो दं बेखौ जाय बिथांमोनहा माने खेला लाइनजों जुरित्त' गोनां बिथांमोनहा मोजाङैनो मिथियो हयथ' जोंहा खेला लाइनाव इसेबां इन्टारेस्टेड गैया हिसाबै सिंसा खोथाखौ जों मिथिया आं कालसाराव एसे इन्टारेस्टेड ओंखायनो कालसार लाइनावखौ आं एसे मिथियो आरो दा बेखिनिखौनो बुंबाय मा इनिशिएटिभ लादों नैबे कालसार बिथिङावनो कालसार बिथिङाव दा सिनेमानि खोथाखौ नायदो सिनेमा हल बे कनसेप्टआथ' थांनाय सरकारनि दिनावथ' फैयाखैमोन दा जोङो सिनेमा हल खालामबाय सिनेमा हल खालामनायनि गेजेरजों जे मुलाम्फाया बेनो जे जाय बिथांमोनहा सिनेमा खालामो मोजां सिनेमा हल गैयिनि थाखाय बिथांमोनहा माने गावसिनि जे सिनेमा खालामनायनि जे प्रफिट बे प्रफिटखौनो बिथांमोनहा मोननो हायाखैमोन दा बे फिसा सिनेमा हल खालामनायनि गेजेरजों जायफोर सर्ट मुभि खालामग्राफोर जायफोर बिदिनो माने फिसा माने एसे एनै फैसा खरसा खालामनानै जायफोर सिनेमा बानायग्राफोर बिथांमोननि थाखाय जों इनिशिएटिभ लानाय जादों आरो कालसार डिपार्टमेन्टआवबो नोंथांमोनहा एसे बिजिरनानै हाबबानो जों नुनो मोनगोन जे गान खनग्राफोरनि थाखाय आर्टिस्टफोरनि थाखायबो जोंहा बेयाव माखासे आसनिफोर लादों आरो जोंहा मा होननानै बुंदों जायफोर सिनेमा खालामग्रा दाखालि एवार्ड होनायनि खोथा नङा होमबा दा बेखौथ' बयबो मिथिगौना एवार्डखौ होदों दा बे हिसाबै ओंखायनो बै कालसार बिथिङावबो जोंनि सरकारनिफ्राय जे खामानि मावनाय बियो एकदम खम जायाखै होननानै आं सानो बेनि अनगायैबो नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे नै बिटिआर ओनसोलाव जों नुनो मोनदों जे सम सम जों नुयो जे लाइमोनफोर बै लाइमोनफोरनाव ड्राग्स बेफोरबायदि जानाय जों निसा लानाय बेफोरखौ नुयो जों गोबां बेफोरबायदिनो बबेबा मोनसे जायगायाव जुदि फांसन जुदि खुंनाय जायोबा बा फेस्टिभेल जुदि खुंनाय जायोब्ला बैफोराव जौ लोंनानै बा बेवहाय डेन्स खालामनाय दा बेफोरखौ नुयो दा बेवहाय इनिशिएटिभआव माबायदि जानाया गोनांथि दं होनना सानो दा इनिशिएटिभ हिसाबै जेनेबा थांनाय समाव दैजिं फेस्टिभेल जों फाथिदोंमोन दा थांनाय सरकारा दैजिं फेस्टिभेल फाथिदोंमोन दा बे दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजों बहुद माने जायफोर बिथांमोना ड्राग्स जाग्राफोर जाय बिथांमोना जौनि एडिक्ट गोनांफोर दा बिथांमोना बहुत एक्सिडेन्ट जानानै थैनाय माने गाज्रि माने समाज बेरेखा खामानियाव इनभल्भ जानाय बेखिनिखौ नुदों जायनि थाखायनो जोंनि सरकारा मा खालामदों माने जे खामानिखौ मावोब्ला माने लाइमोनफ्रा गाज्रि लामायाव थाङो बेखिनिखौ जोङो टटेलि जों एभयड खालामदों जायनि थाखाय जों दैजिं फेस्टिभेल बायदि गिदिर फेस्टिभेलखौबो जोङो माने बन्द' खालामनो गोनां जादों थिग बिदिनो बावखुंग्रि फेस्टिभेल खालामोमोन थांनाय बाराव एकदम जौ जुवानि फेस्टिभेल जायोमोन बिपिएफनि दिनाव जे खालामोमोन नाथाय जोंनि दिनाव जे सरकारनि दिनाव जे फेस्टिभेल खालामदों नोंथांमोना थांनानै नाय बेयाव जोंनि इथनिक फुड बा जोंनि बर'फ्रा मा जायो ट्राइबेलफ्रा मा जायो बे फुडनिसो जोंहा मोनसे फेस्टिभेल जादों फुड फेस्टिभेल होननानैसो जों बुंनांगोन बेयाव जौ जुवा बेखौ जों खुनु लाइ होनाय जायाखै ओंखायनो आं सानदों जे जोङो लाइमोनफोरखौ जे बे निसा बेसादनिफ्राय जोङो जानगाराव दोननो थाखाय बेयाव रुलिंल' नङा
अपोजिशनाबो बेयाव मावनो गोनां दं दा पलिटिसियानफ्राल' जे बेयाव खामानि मावनो गोनां दं होननानै आं साना बेयाव जा जातीयता अर्गेनाइजेसनफोर दं बिथांमोनहाबो मावनांगोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफोराबो मावनांगोन आरो गासिबो जों ज' ज'यै माने समाज दानायाव जों ज' ज'यै खामानि मावनांगौ होननानै आं सानो अब्लानो अट'मेटिकेलि जोंनि गेजेरनिफ्राय बे निसा बेसाद ड्राग्स बायदिसिनाया जोंनि गेजेरनिफ्राय माने जानगाराव थांगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन नैबे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखौनि बिथाङा मावफुं आफादगिरि महरै खामानि मावनाय बिथां इराग्दाव ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो हाबाय जे लाइमोनफोरनि इयुन आरो बिटिआर सोरखारा लाइमोनफोरखौ लानानै मा फैबाय थानाय समाव बिथांमोना खामानि मावनो थाखाय थियारि जादों आरो थिसनथाइनि बिथिङाव बिथांमोना लाइमोनफोरखौ माबायदि थिसनथाइ होनो नागिरदों माबायदि लाइमोनफोरखौ लांनो नागिरदों बिथांमोननिफ्राय जों मिन्थिबाय राजखान्थियारि बिथिङाव जों जुदि नोजोर होयोब्ला फैबाय थानाय समाव माबायदि बिथिङाव लाइमोनफोरखौ राजखान्थियाव लाबोनानै खामानि मावनायनि बाथ्रा बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिबाय सोरखारा खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा थामहिनबा बिटिआर सोरखारा मा खामानि मावनो नागिरदों बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव मिथिहोबाय नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै साबायखर बावबाय जोंनि जे हांख्रायनाय लेखा नोंथाङा बे समाव नुजाथिफैनायनि थाखाय गोजोन्थों बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासन'ग्राफि केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्क'पी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে এক্স-ৰে ছ'ন'গ্ৰাফি এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম